नै दख'नाफोर देखायनो नागिरदों आं नै सिम्पोल ब्लेक कालारावहाय कटननि नै बियो गोमो गोरलैयावहाय बियो आरो सिम्पोल आरो ओरैनो लेस आरो माबा होना होदों नै बेफोरबायदि मनि रोबै खायाखै ओमफ्राय नै बाथ' कालारावहाय दङ आरो नैबे लेभेन्डार बेखौ आगै सासेया बानायनो होदो आरो ओंखारबाय फास्रायावबो होना होदों लेसखौ बेनिफ्राय रानि पिंकआवबो दङ नै जाय नागिरदोंमोन आंनियावहाय थानाय बायदि सिम्पोलखौ नैबेबो गांसेया बाथ' कालाराबो जा समायखागोन बेखौ गानबा बेनिफ्राय दङ नै मेहेन्दी कालारावहाय बियो मेहेन्दी कालार बेनिफ्राय रानि पिंक गांसे दंबावो आरो सिलायखांनाया बेखिनियानो ब्लेकआबो अर्डार जाबाय आरो नैबे गोमो गोरलैया दङ बाथ' कालार दङ बे लेभेन्डाराबो अर्डार जाबाय आरो रानि पिंकखौ जायनो नांगौ मोनगोन आरो